सिलचर मेडिकल कलेजाव रोजासे पेसेन्ट आद्रि जानायनि उनाव दिल्लीयावबो गासै रोजासे कोविड पेसेन्टआ आद्रि जादों होननानै दिल्ली हेल्थ अफिसियेलफोरनिफ्राय मिन्थिनो मोननाय जायो। दिनै इउएसआव जोसेफ आर बाइडेन एबा जो बाइडेनआ 46थि प्रेसिडेन्ट बायदियै समाय लासिगोन। बिथाङा 78 बोसोरनि दाहालागि इउएसनि बयनिख्रुइ ओल्डेस्ट प्रेसिडेन्ट होननानै बुंनाय जायो। एसेम्बलि इलेक्शननि थामथिम खालायनायखौ नायबिजिरनो सानथामनि थाखाय आसामाव इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि बयबो मेम्बार्सफोरानो भिजिट खालायनो फैदों। सिलचर मेडिकल कलेजाव रोजासे कोविड पेसेन्ट आद्रि एबा खहा जानायनि उनाव दिल्लीयावबो रोजासे कोविड पेसेन्ट आद्रि जानाय खोथाखौ सिनियर हेल्थ अफिसियेलफोरा फोरमायदों। सिलचर मेडिकल कलेजाव रोजासे पेसेन्टआ रेफ्रिजारेटराव स्ट'र खालायनायाव बरफ जानानै गाज्रि जादों होननानै मिडिया रिपर्टआव मुंख'नाय जायो। नाथाय दिल्लीयाव पेसेन्ट आद्रि जानायनि जाहोना गुबुन। दिल्ली सिनियर हेल्थ अफिसियेल बुंनाय बादिब्ला मानसिफोरनि गोसोआव दाबो पेसेन्टखौ लानानै गोनो गोथो एबा गिनाय थानायनि थाखाय बे पेसेन्टखौ मानसिफोरा लानो फैयाखै होननानै बिथांमोना फोरमायो। कोविशील्ड बा कोवैक्सीन होननाय भेक्सिनफोरा अपेन खालायनायनि 4 घन्टानि गेजेरावनो लाजानांगौ आरो मानसिफोरा लानो फैयैनि थाखाय बे भेक्सिनफोरा आद्रि जादों होननानै सिनियर अफिसियेला फोरमायो। बै खोथानि सायाव कंग्रेसनि एमपि कार्ति पि चिदम्बरम बिथाङा टुइटारनि गेजेरजों भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो प्रेसिडेन्ट रामनाथ कोविन्दखौ भेक्सिन लाग्रोनानै बयनिबो गोसोनिफ्राय गोनो गोथो आरो गिनायखौ फोजोबनो फोरमायो। मुंख'नो गोनां जे इउएसनि इलेक्टेड प्रेसिडेन्ट जो बाइडेन, भाइस प्रेसिडेन्ट कमला हेरिस, इउकेनि क्वीन एलिजाबेथ आरो प्राइम मिनिस्टार बोरिस जनसन आरो गुबुन गुबुन हादोर दैदेनगिरिफोरा भेक्सिन लाना देखायनायजों गावनि हादोरनि मानसिफोरनि खाथियाव भेक्सिन लानो दैखांथि जादों। नाथाय भारतनि प्रेसिडेन्ट आरो प्राइम मिनिस्टारजों लोगोसे गुबुन इउनियन मिनिस्टारफोरा बेबायदि खालायनो हायाखैसै आरो बे जाहोननि थाखाय बयनिबो गोसोआव सोंलु मोनसे सोमजिदों। दिनै इउएसनि वाशिंटनाव जोसेफ आर बाइडेनआ 46थि प्रेसिडेन्टनि थाखाय समाय लागोन। भारतनि सम बादिब्ला बे फारिलाइआ मोनानि 8:30 रिंगानिफ्राय जाजेनगोन। गुबुन बोसोरफोराव बे फारिलाइयाव गोबां मानसिफोरा बाहागो लानायखौ नुनाय जायोमोन। नाथाय बे बाराव कोविड-19 आरो थांनाय 6 जानुवारि खालि जानाय रायटनि थाखाय गोबां मानसिनि हाबनाया बे खेबनि थाखाय गोब्राब। नाथाय गासै मानसिफोरखौ सुफुंनो थाखाय बयबो स्टेटनि गासै 2 लाखसो फिरफिला बाइडेन इनॉग्रेल आफादा गायनायखौ नुनो मोनो। बे फारिलाइयाव बाइडेनजों लोगोसे कमला हेरिस, जायहा इउएसनि फार्स्ट वुमेन भाइस प्रेसिडेन्ट जागोन, बिथाङाबो समाय लागोन। मुंख'नो गोनांदि दिनैनि बे फारिलाइयाव गासै 25,000 नेशनेल गार्डफोरखौ इउएसनि राजधानी वाशिंटननि गासै जायगायावबो दोननाय जायो। चीफ इलेक्शन कमिशनार सुनील अरोराजों लोगोसे इलेक्शन कमिशनार्स सुशील चंद्र आरो राजीव कुमारआ आसाम एसेम्बलि इलेक्शननि थाग थियारि नायबिजिरनो आसामाव सानथामनि थाखाय फैयो। बे भिजिटआव बिथांमोना आसामनि सीईओ नितिन खाड़े आरो पुलिस नोडल अफिसार जों मिटिं खालायो आरो बिथांमोना गुबुन गुबुन पलिटिकल पार्टिज, डिस्ट्रिक्ट इलेक्शन अफिसार्स, सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस, चीफ सेक्रेटारि, होम सेक्रेटारि, डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस आरो इलेक्शनजों लोब्बा थानाय गुबुन गुबुन बिफाननि अफिसारफोरजों मिटिं खालायगोन होननानै मोनथिनो मोननाय जायो। एप्रिल दानाव जानो गोनां 126ता सिटनि बे एसेम्बलि इलेक्शनखौ मोजाङै जालांनायनि बिथांमोना मिजिंथियो। ब्युरो रिपर्ट, डेमोक्रेटिक बीटीसी।